जों सिगां समाव बांसिनानो बिपिएफ दोलोनिफ्राय फैखानाय जोङो बिपिएफ दोलोनाव जों देग्लाय थारमाने जोंहा केन्डिडेट जों जेबायदि केन्डिडेट नांगौ जों केन्डिडेटखौ बिपिएफ दोलोनि केन्डिडेटखौ जों थारमाने साबजानाय माबानाय मोनाखै आरो थारमाने जोंनि थाखाय जे मावनांगौ जे मावनो हागोन उद्देश्य जों बेखौ नुहुराखै। बेनि थाखायनो जोंहा गोदो समाव राजिब सारा खेननै इलेक्सन देरहानानै जोंनि बिपिएफ दोलोनिफ्रायनो देरहादोंमोन आरो बिथांनि मावनायखौ जों नुबोदों। दा बिथाङा माबायदि मावदों जों बेखौ मिथियो। बेनि थाखायनो बिथाङा बिजेपि दोलोआव फैबाय हिसाबै मा जों बिथांजोंनो मावबोफानाय दा बिथांनि आखल आखुखौ जों मिथिखायो हिसाबै जों मानो उनाव थाबावनो बिदि साननानै जोङो बिपिएफ दोलोनिफ्राय दिनै बिजेपि दोलोआव जगदान होनाय जाबाय। आंनि साननायाव 100% देरहागोन। मानि थाखाय जों जेबायदि नुदों जे बिपिएफनि जे एक्टिभ वार्कार जों नुगासिनो जोंनि सिगाङाव बहुत एक्टिभ वार्कारफ्रा दिनै बिजेपि दोलोआव जयेन जाबाय। बिथांमोना आलादा दोलोआव जयेन जानायखौ आं बांद्राय नुवाखै। स्पेसियेलि जों बिजेपि दोलोआव जयेन जानाय नुदों। दा बेखौ जों नुहुरनानै जे बिथांमोना देरहागोन बेखौ नुनानै दिनैहाय जों बे बिजेपि दोलोआव जगदान होबाय। आदसा दिनै आं बे प्रेस मिटनि गेजेराव बुंगोन दि जोङो सिगाङो बिपिएफआवनो एक्टिभ वार्कार हिसाबै जों खामानि मावबोबाय थादोंमोन। जोंहा दा फैनानै नैबे 2025 जिहेथु बिटिसि इलेक्सन जानो थांगासिनो दा बेहाय जोंहा 9 नं बनरगाव समस्तियावहाय जोंहा आगोलहाय सिगांहाय बुंनांगोन जोङो गोबोराज सार बिथाङानो माने जोंखौ दैदेनबोदों हिसाबै जोङो बिथांजोंनो माखासे खामानिबो मावबोबाय थादोंमोन एक्टिभ वार्कार हिसाबै। जोंहा दा फैलायबाय जोंहा दा सासे बिजाथि हिसाबै जोंहा सार गोदान सेक्रेटारि हिसाबै बिथांखौ हरदों। दा बेहाय जोंहा अनेक गोनो गोथो साननो गोनां जानानै फैदों। दा बेहाय जोङो सोर सासेजों खामानि मावोबा सोरबा सासेजों जोङो गाज्रि मोनजागोन हिसाबै जों बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनै ओंखायनो बिपिएफ दोलोखौ नागारनानै दिनै जोङो बिजेपि दोलोआव बे राजिब ब्रह्म सारखौनो सापर्ट एबा मदद होनायनि गेजेरजों जों बिथांखौ देरहानो थाखाय बे बाराव जोङो आवगायबोनाय जाहैबाय। एसेनोसै। ओरैनोथ' बिपिएफ दोलोआव जोंहा पार्कआव प्राइमारि हिसाबै आङो एसिसटेन्ट सेक्रेटारियाव दंमोन आरो एक्टिभ वार्कार जों खामानि मावबाय थायोमोन ज'यैनो। दिनै जों बाहाय गोबां जोंनि पार्कआव प्राइमारिनि सिङाव थानाय दरथाम दरब्रैनि गामि मानसिफोर दङ। दा बेहाय जोङो न'खर हाउस हल्ड हिसाबै सासेल' फैनाय जादों। दा सासे हाउस हल्डनि गेजेराव सोरनाबा साथाम सोरनाबा बिदिनो सानै सोरनाबा बिदिनो साबा सयजनसिम दङ। दा जोङो दा बेखौ जोङो बेहाय जयेनियाव बिथांमोनखौ जों लाबोजोबनाय जायाखै। जोंना गोबाङानो दङ मथा मथि। दा जोङो खमसे खम दा जों बेहाय 28 जननि गेजेराव जोंना साथाम खरि लाबाबो जोंहा अनेक मानसि दङ। दा बेखौ बिथांखौ सापर्ट होनो थाखाय बयबो जाब जुब जोंखौ थियारि हिसाबै बिथांजों खामानि मावनो जुजिनो होननानै जोङो दिनैसिम बे सारनियाव जयेन जाफैनाय जाहैबाय। गासिबो बिपिएफ दोलोनिफ्रायनो।